हेलो लोगोफोर बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव बरायबाय मोजां आपडेट लाना फैदों आसाम टेटनि नोंथांमोना एक्सट्रा सेपारेट वेमार सिटखौहाय डाउनलड खालामना नायनो हागोन जेब्ला नोंथांमोना 200 पे खालामगोन अके थ' नोंथांमोना सासपेक्ट दङबा 200 पे खालामनानै मोनसे पेपाराव नायफिननो हागोन नोंथांमोननि गासैबो एग्जामनि लिरनाय नोंथांमोननि पेपारखौ हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव फिन खनसेबाव दा नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटआव फैनानै दासिम जेबो आपडेट मोननाय नङा नाथाय बे आपडेटखौ सोर होदों आरो बबेयाव होदों आरो बोरै खालामनांगौ आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ होगोन नाथाय गाबोन 15 डिसेम्बर जानाय लोगो लोगो बे पेजआवनो नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हागोन आरो मोनसेया जाबाय सेबानियाव थ' नोंथांमोना मोननै अपसन मोनदों दा बे आपडेटखौ सोर होदों आरो बबेयाव होदों मानो होदों आं नोंथांमोननो गासैखौबो लारि लारि लांगासिनो दङ बेनिखायनो जाय नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदों लाइक खालामबानो जाबाय आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम दा बे आपडेटखौ होदों लोगोफोर रनज पेगु सारा होदों इडुकेसन मिनिस्टार बिथाङा टुइट खालामबाय टुइटाराव थ' नोंथांमोना आपडेटखौ नायदो बिथाङा टुइट खालामना होदों बेयाव रिजाल्टआ गाबोन होसिगोन होननानै दा बोरै होगोन नोंथांमोननि रिजाल्टआ जाबाय एलपि इउपि मोननैबो होखासिगोन 11 AM जानाय लोगो लोगो 15 डिसेम्बराव आरो नोंथांमोना वेबसाइटआ एसएसए बेनिफ्राय सेबायाव नायनो हागोन थ' बेनिफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखाबाय रिजाल्टआ हामारसिगोन दानिया जोंहा माखासे पे खालामबा जोंहा सेपारेट रिजाल्ट नायनो हागोन एबा नोंथांमोना वेमार सिटखौहाय डाउनलड खालामनानै नायनो हासिगोन दा बे अपसनखौ होदों नोंथांमोननि थाखाय मोजां खबर नोंथांमोना जायफ्रा सासपेक्ट दङ थ' नोंथांमोना गाव गावनि एग्जाम लिरनायनि पेपारखौहाय नायफिननो हासिगोन दा बेखौ बोरै नायगोन दा लोगोफोर नोंथांमोना मोनसे पेपाराव सेपारेटलि 200 होनांगोन आरो बे अपसना 17 डिसेम्बरनिफ्राय 11 AM निफ्राय स्टार्ट जागोन नोंथांमोना लगइन खालामनानै नोंथांमोना नायनो हागोन दा लोगोफोर बे अपसना ssa.assam.gov.in आव थागोन आरो लोगोसे सेबायाव थागोन दा बेखायनो जायफ्रा सासपेक्ट दङ नोंथांमोना 200 पे खालामनानै सेपारेटलि नायनो हागोन आरो नोंथांमोननि लिरनायखौ एग्जामखौ दा बेनि सोमोन्दै लोगोफोर आपडेट आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामगोन